Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय एग्जामनि बागै ग्रेड 3 नन टेक्निकेलाव प्लास साख्रिनि रिजाल्ट बाइबा टेस्टनि बिटिसिनि ग्रेड 4 हिसाबै बेयाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब आरो जायफ्रा हमना ला एक्सेलेन्ट थांदों नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। लाइक नोंथांमोननिया जुदि 10टा सोंनानै जुदि 15टा सोंनानै हाजोबदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो प्लास नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना टाइप खालामबानो जाबाय। दा सोरनाव बेसेबां सोंदों बयबो कमेन्ट्स खालाम जायनोखि नोंथांमोना ग्रेड 4आव बेनिफ्राय मोनबेसे सोंनानै मोनबेसे हायाखै बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामना दाबाव। दा जों फैबाय अफिशियेल साइट CSBआव आरो बेयाव फैनाय लोगो जोंहा पर्टेला बेनो होम पेजआ आरो बेयाव फैनाय लोगो मोनसे आपडेटखौ नायग्रोगोन जे जोंहा कारेन्ट जब लिस्टआव गासै मोनथाम दङमोन जेब्ला जों मैया एबा दाख्लै नायदोंमोन। बेनो जाबाय फार्स्टआव ग्रेड 4नि एडमिट, बेनिफ्राय फरेस्टार नोंथांमोननि गार्डआव आरो लोगोसे फरेस्टार ग्रेड 1आव। स' बे मोननैनि एडमिटआ दायो कारेन्टआव होगासिनो दङ। नोंथांमोना डाउनलड खालामना लादो अके। मानो होनोबा एग्जामा नेक्स्ट सानडेयाव नोंथांमोननि फरेस्टआ ग्रेड 1 जाग्रोगोन। बेनो जाबाय 8 डिसेम्बराव। देन बेनिफ्राय नेक्स्टआव 15 डिसेम्बराव आरोबाव गार्डआ जागोन आरो अके। आरो बे एग्जामा लकेलावनो जागोन, डिस्ट्रिक्ट वाइज जागोन। दा एग्जाम सेन्टारा गोबां दङ। बेनिफ्राय पेपारा नोंथांमोननिया बर'जों जागोन ना इंलिसजों जागोन ना असमियाजों जागोन बेनि सायाव आपडेट गैथ'वा। दा जायखिजाया बेखौ मोनथिथ'वाखै बाट नोंथांमोना इंलिसजों मोनखागोन बेथ' 100%खा। देन बेखौ जों बुजिबाय। स' दानिया बे एग्जामा जोंहा ग्रेड 1आ एक्सट्रा, बेनिफ्राय फरेस्टारा गार्डआ एक्सट्रा। नाथाय बिनि रिलिया फिजिकेल टेस्टआ सेम जागोन। दा जोङो 26 केम थाबायनांगोन, बेनिफ्राय हिन्जावफ्रा 16 केम। माने हौवाफ्रा जोंहा 26 बेनिफ्राय हिन्जावफ्रा 16 4 आवार्सआव अके, माने 4 घन्टायाव आरो बेखौ जों मिथिबाय। देन दानिया मोनसे बाथ्राखौ नोजोर होदो, जोंहा ग्रेड 4नि एडमिटआ बेयाव मोनदोंमोन। दा जों बे कारेन्ट जब लिस्टआव जों नायोबा बेयाव मोनासै। नाथाय जानो हागौ नोंथांमोना एक्सटार्नेल जुदि थार्ड पार्टि लिंकनिफ्राय डाउनलडबो दायो मोननो हागौ। बाट कारेन्ट जब लिस्टआव दायो बेयाव गैला, बोखारनाय जाबाय, माने रिमुभ खालामबाय आरो। स' बेखौ नायोबा ओरैबायदि जोंहा पस्टआ गासै 193 दंमोन ना। दा जोंनि पस्टआ गासै 193 दंमोन। दा बेयाव खालि अरेल टेस्टल' दंमोन जेरावनोखि एग्जाम गैया एबा एग्जाम पेपार गैया। स' बेखौ नायोबा रिजाल्टआ थाब होनाय चान्सआ दङ। जानो हागौ बिथांमोना डिसेम्बरावनो होनो हागौ। दा बिथांमोना लाहार फाहार खालामदों जानांगौ, बेखायनो ग्रेड 4 एडमिटखौ बेनिफ्राय रिमुभ खालामबाय। आरो बिथांमोननि खामानिया जाबाय बेयाव माने रिजाल्ट सिट आपल'ड खालामनाय। थ' रिजाल्ट सिट आपल'ड खालामनाय लोगोनो जाय माने नोंथांमोना सेलेक्ट जादों बेयाव मोनगोन आरो। दा सोर बायदि सेलेक्ट जादों दायो मोनथिथ'वा। जेरै हमना ला डिग्री पास एबा 10 पास एबा 8 पास एबा 12 पास सोर मोनदों दायो जेबो अफिसियेल आपडेट गैथ'वा। जेब्ला रिजाल्ट मोनगोन अब्लासो नोंथांमोना मोनथिगोन जे सोरनि क्वालिफिकेसना बेसेबांमोन, सोर मोनदों आरो मोनासै। स' बेखायनो जायफ्रा नोंथांमोना इन्टारभिउ होदोंमोन कमेन्ट्स खालाम, बेसेबां हादों हायाखै, बेसेबां मोनदों मोनाखै, बेसेबां सोंदों, अब्ला नोंथांमोना गावजों गाव मोनथिलायगोन आरो अके, जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोननो हायो। दे जियानो जा पजिटिभ आपडेटआ बेनो, आसा खालामदों नैबे डिसेम्बर दानाव रिजाल्टआ फैनायनि चान्सआ दङ। मानो होनोबा बेखौहाय बोखारबाय नालाय लिंकखौहाय, जानो हागौ बिथांमोना खामानि मावदों। दा बेखौ नायनोबा जों नैबे 3 डट्सआव क्लिक खालामबा हमाव फैयोबाबो बेखौनो सेम मोनगोन। बेनो जाबाय एडमिट, नोंथांमोना दायो मोननायखौ बेयावनो मोनगोन। फरेस्टार हिसाबै बेनो सेम प्रसेस फैदों। आरो लोगोसे दायो जों 3 डट्सआव क्लिक खालामफिनबा नैबे नटिसआव क्लिक खालामनाय लोगो दा जेबो अफिसियेल नटिस गैथ'वा, मानो होनोबा जेबो एग्जामनि बागै गैथ'वा। देन फैबाय 372 दाखालिसो एप्लाइ जोब्बाय, 25 बे जाबाय नभेम्बरसिम हरदोंमोन। दा नोंथांमोना बेसिम एप्लाइ खालामनो हाबाय। बेनि एग्जामा जानुवारि फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ। बे जाबाय नोंथांमोना कम्बाइन एग्जाम जागोन, बेबो लकेलावनो जागोन। आरो लोगोसे 262 नोंथांमोननि टेकनिकेलाव आरो लोगोसे नन टेकनिकेल जायनाखि WCDआव दंमोन पस्टआ सुपारभाइजारा, बेबो नोंथांमोननि एग्जामा बेनो जाबाय जानुवारि आरो लोगोसे फेब्रुवारियाव बेयावबो एग्जाम कन्डाक्ट खालामनाय चान्सआ दङ आरो। स' बेखायनो बे भिडिअनि जाहोना बेनो जे जाहाथे एसेब्लाबो नोंथांमोना रेडि जायो आपकामिं एग्जामनि थाखाय। आरो लोगोसे नोंथांमोना जाहाथे रेडि जायो, साखाफारा जायो नेक्स्ट एपइन्टमेन्ट लेटार लानो थाखाय। बेनो जाबाय अरेल टेस्टनि रिजाल्ट 193 पस्टआव।